दे नामा मोनानि 10ता जालायबाय 10ता 20सो जाबावबाय बेनो आयौ सेना गोराथार फाग्ला वेलकम टू माय यूट्यूब चैनल दा नोंथांमोनखौ बरायनाय जालायबाय दा दंफैयो आं बिटिसि गेटआव आरोना बिराद गोबाव जाबायमोन फैयैया आरो फैफिनलायबाय नै बिटिसि गेटआव मानि थाखाय फैदों नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय दा आं बिटिसि गेटआव नोंथांमोननो टेंकखौ देखायनानै लाग्रोसै आरोना देखायनानै होग्रोसै टेंकखौ कालार होबाय आरोना कालार गैयामोन सिगां लड्स बिटिसि ओरैजाय जाहैबाय बेनो दा सिङाव टेंक नायनि नुफेराखै जोङो खाथियाव दिनैसिम नायफेराखै दाख्लै बोरायनायखौ नायलांदोंमोन आरो दा नायबाय था नोंथांमोना होख्रेमनो नागिरथारो स्पिडखौ अट'आ बे बुस्थुखौसो होनांगौमोनलै नै बुस्थुखौसो होनांगौमोन जोंहासो थैसाम जागोनलै ओरैबा थैसाम नायनाया थैसाम जागोन नामा सौदावनानै नै बेनो जाहैबाय आरोना बिटिसि गेटआ नायबाय थादों नोंथांमोना लेट्स गो जागायबाय थैसाम 2 बड'फा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल टेंकआ बैनो आरोना जेब्ला दैस्ला लाबोयो अब्ला लाइट बन्द' औ ओइ टेंकआ बरियालै बै नलेज सिङाव मा दङ ना हनै मा दङ सिङाव ओरै मा दङ नायजोबनि जेबो गैया माथो दांनायसैलां दिनै फार्स्ट टाइम टेंक दांलायबाय आं गोराथार बुस्थुआ बेरफुबाबो जेबो जानाय नङा माजों बानायो र' लहाजोंसो ना मेटेरियेल गाखोहैजागौमोनलै देन्जार आरोना नै आखाजोबसो र' औ लहाजोब नै आयौ सेना गोराथार फाग्ला फाम दंदा आं फाग्ला नै लहासो र' दे फट' खेबजासै एसे नोंथांमोना नायबाय था नै फट' खेबजासै जों दसे एसे लेट्स गो बन्द' जाथोंसै आरोना दा जों नै टेंकआ बेनो मोनायाव लाइट होआमोन आरोना दिनै लाइट होनायखाय एसे फट' खेबजालाबायबाय नोंथांमोना इन्सटाग्रामाव नायलाबायदो आरोना थांनानै लिंकआव डिसक्रिपसनाव होगोन आं लोगोफोर दा बिराद गोबावनि उनाव दिनैसो फैफिनदों आरोना टेंकआनो कालार गैयामोन दा टेंक कालार होबाय ओमफ्राय दा नोंथांमोना नायबाय थाबाव दा मुभि नायनो नागिरदों आरोना जोङो दा मुभि नायखांनानै नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन आरोना मुभिखौबो देखायनो हाया जाहैबाय लालु मा खालामनो उफाय गैया सिङाव थांनानै आरामसे भिडिअ खालामनो सानलायदोंमोन गैया लानो हाया नङा फट' खेबजागासिनो आयौ मानसिया बेनिफ्राय फुल जाबायबा थ' मानसि सोआखै सोगासिनो साफा साफा सोगासिनो नै आयौ मानसिया मानसि फाग्ला दाबो माबायाखै खोमा टिकेट चेकिं खालामा जोबाखै खोमा टिकेट चेकिं खालामदों गल्ड डिजिटेल सिनेमा हल दिनैसो फार्स्ट टाइम नायफैदोंलां खनसेबो रावजों फैफेराखै आं दे नामा मोजां नङा आरोना आंसो मोजां नुवाखै बारा खोमसि ओरैबासो मोजां लाइन थालायनाय देन्जारलै सिनेमा हलाव बिराद थैसाम थुनि देन्जार जाबाय मानसिफ्रा उफाय गैया जोंबो थानांबाय अब्लानाव दानोबा नैबाव फैबानो जाबाय आरोना बेयाव बुकिं खालामबानो जाबाय अब्लाना डाइरेक्ट फैनानै दानबानो जाबाय ओमफ्राय नायदो जाग्राफोर बावनो मोनो आरो माथो जोबजोबनायसो नै जाग्राफ्रा जोबजोबनायसो होनना मेथाइ एसे
लानोसै हाबसै आरोना जोङो बेयावनो सिङाव हाबबा मोनबाय जोंहा मेथाइ जानायसो बिसोर टिकेट दाननाया जोंहा बेखौनो माबासो सानदों फैदो जाबाय आयौ एसिया फार्स्ट टाइम जों सारदों हा गोजां मोनबाय चटनी मोनसे लामाया बबेजों ब्रा जोंनि थाखाय दोनखाथारनांबाय बे ada logoफोर थांगासिनो बेनो आरोना ओरै गोजौ जाहैबाय मोनानि 10ता जालायबाय 10ता 20 जाबावबाय थांगासिनो जाला गरम मोनबाय सिङाव मोजां जागोनना थान्दा मोनलायदोंमोन जायाखैबा दा गरमानो जाला ने फाग्लासो जागोन दा मानसिफोर नायनाया नायजायो मोजाङानो सिननाया माने थांजोब्बाय आरोना थांबाय गल टिकेट जोब्बाय आरोना थेंक्स फर वाचिं गाइस आंनिफ्रायबो नायनो थाखाय गोजोननाय थाबाय बिदिनो सापर्ट खालामलांबाय था नोंथांमोनाबो 1K जानोसै आरोना थांजोब्बाय आरोना दा